सेंग्राफोरा सिख्लाफोर गारना हरलायो सादानि थाखाय औनो Amagace naiko buku baja badam, amagace pada sudut kaca badam. Ayo sudah hater bala pakai lebih sedih konekan, dia jalan satu teman. Friends, film berapa yang nonton bisa LP Vlog channel awang nonton mana naik asin dong. Ini video hari ini dasuri video khatiar lah. Ngomong bazar thangna gitar na guys ning da bazar. Malaya bazar mau bayi mitiba gosla lompen मैगं थाइगं bazar khos kamna माबा बिलाइन थाङो. जोंनिया जाबाय मोनसेल' आइटेम. बर'नि मुंदांखा बर'फोरनि थाखाय आरोना. जल'फोर जा बोराइफोर जानि आरोना only. मा होनब्लानो मोनथिना मोनथिया नोंथांमोना फेभरेट. इले पाकनारा जोंनिया ओरैबायदि जाखावखायो आरोना बेखौ. नामखौ नोंथांमोना खोनानो लुगैदोंना लुगैयाखै बुंदो. थांनो रेडि आरोना बाजाराव जों दा गाइस. थुदो भिडिअखौ नायलांबाय थादो जों. मालायनो थांनाय दों बिथांमोना फोरमायना होलाय. सादा थांखु आरोना थांखु सादा लायनो थांनाय दे गाइस. हले मलि एफबि जागोन भिडिअ नायलांबाय दा बाजाराव गाइस. दे भिडिअखौ नायलांदो. हम लोग जा रहा है गाइस. पहुंचने वाला है अभी हम. ठीक है मोनहैसिगोन आरोना जोङो गाइस बाजाराव. नायलांबाय था भिडिअखौ दे. जोबोद इन्टारेस्ट जागोन आरोना बहुत फानि भिडिअ जागोन आरोना गाइस. नायलांबाय था. फाइनाली गाइस मोनफैबाय जों बाजाराव आरोना. नायलांदो दे भिडिअखौ बहुत इन्टारेस्ट. नायदे भिडिअ बाजार गस्ला दुकान नायनो ओरैबायदि र' नायदे. ओइ माबायदि नांगौ बाजारा जों गामिनिया. नायलांबाय था. Mana sudah? Guys, kembali lang nih. Guys, kacau kamu nggak? Ini karena belum pernah naik kereta dulu. Nih guys, naik tangga, mau naik. Geser ke naik. Man, sini ada bazar. Guys, back. Aku sih serai gini deh guys. Mau jangan lama video. Jauh ini masih sudah herlok namun finalnya bazar udah gumun lah. Sini sedikit santai sudah. Circle apa nih, Pak? Guys, bazar. Guys, kelapa aja naik nih, Pak. Agak sih. Deh. 5% bazar nah naik nih, guys. Deh kayak gini. Max kan bazar nah. Jalan. Ada negosiasi dengan confidence. Tarik mana naik kamera ni. Bazar. Ki kabar eh? Wah. Ki. Ani no pura bilang iri dilam ni. Ini belum putale mau paisa nai mor. Gorib bote. Paisa nai gorib manu aro ki kom. Baik Max, guys, bazar. Hiro, mana? Wah, hiro. Guys, nang मोनफैबाय आरोना बाजाराव दा सादा लानोसै एबार गाइस नायलांदो भिडिअखौ जोबोद इन्टारेस्ट जागोन आरोना. नै बिथांनि थाखाय बायगोन आरोना आङो दा बिथांनि थाखाय. नायलांदो भिडिअखौ दे. गाइस थांसै जों रेडि.
Seंग्राफोरनि सादा नै सेंग्राफोरनि थाखाय फेभरिट लाखांबाय नै सादाया आंसो जेनेबा फैसा होबाय हो गया हमारा ओमफ्राय मा लागोन गाइस लाखांबाय सादाया हले मले नै गाइस दे नायलांबाय थादो भिडिअखौ लाखांबाय जों सादा जों जि खामानियाव फैदोंमोन बियो जाबाय आरोना दायो सेल्फी बनायलांब्रा गाइस लाखांबाय जों सादाखौ आरोना जि लानो नागिरनायखौ लाखांबाय जों आरोना जों दा सादा लाखांबाय आरो जों एबार जोंनि फेभरिट आरोना सेंग्राफोरनि थाखाय फेभरिटखा नंगौना नङा बुंलाय गाइस कमेन्टआव लिरना हर आरोना सेंग्राफोरनि थाखाय सादाया फेभरिट नंगौना नङा कमेन्ट गाइस कमेन्ट सेंग्राफोरा सिख्लाफोर गारना हरलायो सादानि थाखाय गाइस सेंग्राफोरनि फेभरिट मा मोनथिखायो दा सादा गाइस दे भिडिअखौ नायलांबाय दे जोबोद इन्टारेस्ट जागोन आरोना गाइस बादाम लानोसै जों एबार बादाम लानानै न'आव थांसै आरोना गाइस दे बादाम लानो नागिरदों जों दा गाइस दे रुको जरा सबर करो ada deh 20 टका देसन बादाम नलाय राजा गाइस लाखांबाय आरोना जों बादाम दा थांसै न'आव दे बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना आरोना गाइस दे ओरैनो दसे ओरैनो इन्जय आरोना दे गाइस लाभ इउ बाय लाभ इउ अल दे फ्रेन्ड्स बिदिबा दोनबाय